Hello guys, दिनै आङो चिकेन पास्ता जागोन जोङो नै बेनो चिकेन पास्ता जोङो दिनै बेखौ जानोसै नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबोद ओंखाम उखैबायमोन उदैया बेनिखायनो जोङो जानोसै stay tuned भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायदो Hi guys, नै दिनै जोङो चिकेन पास्ता जादों नोंथांमोना नायदो आरो लोगोआव दंफायो जोंहा नै ओरै साइडथिं दा देखायगोन आं नोंथांमोननो जानोसै याम्मी जादों पास्ता जादों लाजिबाय Erna holaय लाजिबाय Yuna maaf malah hogar kan sih Kapan hoggargोन बे भिडिअखौ गाबोन बेबो जादों नै दिनै गोथाव दा गोथाव नङा आंखौ आलौबाय nãy đến Việt Nam mà phải đi chợ Pasta जादों pasta cái khăn loa là gì vậy? Baनलु आलौनाया गन्थं गुंग्राय गलायबाय नामा? Ăn này đi. Ha? गोथाव बानलु गोसाथार जाबाय आं जानायालाय बेदरबो गैथारा बेदरानो जि खम बेदर बेदरखौल' जानोसैलै Mana? Bukri saja.